자, नोंसोरनि उनसंगिरि महरै फैनायजों गुबुन उजि नोंसोरनि अनसंगिरि महरै फैनायजों गुबुन उजि गासिबो आखायाव बिबार जरा लानानै नोंनो फैसा गरसे होनानै हान्थु खेरायना आखाइ खबना खुलुमदों हे आफा बिश्वकर्मा जाहाथे नोङो गोसोआव खुनु अखान्थि दासान आरो गोसोआव बेरेखा दाजा हे आफा बिश्वकर्मा हे आफा बिश्वकर्मा नै दिनै आफानो नोङो फिथाइ सामथाइ होदों बे होमबाबो नों निमाहा होनांगोन हे आफा बिश्वकर्मा हे आफा बिश्वकर्मा सिन्ति हरिबोल हरिबोल हे आफा बिश्वकर्मा सिन्ति हरिबोल हरिबोल नै दिनै खानेश्वर गथ'आ आरो नोंनो सोरजिनाय इन्जिनखौ लानानै दाब दाब जायगायाव थांगोन सबदा जाय बेयाव दाब दाब जायगायाव थांनायाव खुनु हानि बिगिनि खालामनाङा आरो नों आफा बिश्वकर्मा नों आफानि गोथार साननि आलारि बाथिया जेरै जोंदों सान अखाफोर हाथरखिया जेरै जोंदों बेबादि जाहाथे बे फिसा साब्रैनि जिउ सोलेरा नोंनि इन्जिनखौ लानानै दाब दाब जायगायाव थांनायाव खुनु इनाय खालामनाङा एक्सिडेन्ट खालामनाङा हानि बिगिनि खालामनाङा होननानै हाजुर खालाम हे आफा बिश्वकर्मा नै नों आफानो नोंनिनो फुजिनाय सानाव दिनै शनिबार गोथार सान भाद्र मासनि दमासियाव नों आफानो बावथाय मुवा होदों बे बावथाय मुवाखौ गोसो गोथारै नाजावनानै ला हे आफा बिश्वकर्मा मामाय फालिखौ ओमफ्राय फालिखौ एवनो खाना होजागौमोन ना गारियाव खर'